हामबाय जत ताकुते बुकुशनो विशेषकै मान्दाय एलाकानि जत ताकुनो गबमनारबो फाइनाय 14 तारिख अक्टोबर 2023 मेगा मास गेदारिं किब्रामो थानि बिसिंकै खलायजाकनाय बुबाग्रा अबचतन सानाय रिगा बुबाग्रा फाइनाय ओ मेगा मास गेदारिं अब कायसा ऐतिहासिक मेगा मास गेदारिं नाय अबंखा जादब फानाबागै ताइथिनांनि बागै चिनि ओ थिनांनो नासिगिनो आलादा रायजो एंखा गिरादार दिब्रालें अबनि बागैनो जों ओ ऐतिहासिक मेगा मास गेदारिं खालायनानै थांनो दङ बुबाग्रानि बिसिंखै खालायो बुबाग्रा कक सापायनाय चिनो ओ मेगा मास गेदारिं बुबाग्रानि बादेबो देबो अरबो मेघालयनि मुख्यमंत्री कनराड सांगमा बबो फाये चिनि ओ त्रिपुरा रायजोनि इतिहास एबा आलादा रायजो नाय दंमानि गिरादार त्रिपुरालें नाय दंमानि चिनि दाबि दावा जे चिनि अधिकार कमाय तमारंनो बबो अर शेयर खायफैनाय बबोनो सापर्ट कक सापायनाय जों अब मेगा मास गेदारिं हिंपानो हाकसालनि बर' रखनो सोंगासे जे फाइमाने फाइपानो गाना गिनिनि जे विधानसभा केंद्र दंमानि ताबुग्रामजी मान्दाय एकेबा सिमना टाकारजला मोहनपुर यांगो मजलिसपुर यांगो तंगो गुलागाती चौरिलाम देलियामुरा खय अमाहायनि बरनो बिसिबां दंनाय देबो बांकुगै थांनानै बागैनाय दिनै अ मान्दाय विधानसभा केन्द्रनि गानाबा जतनो सातथारै नखलागिनि गबनारबो जों नखलायनो गाना गिनिनि विशेषकै बुरि रखनो बकबकनाय दिनै ट्रेडिशनल ड्रेस गानलायै जों आगराबो जों